लोगोफोर नै जों साइ स्टेडियामाव हाबफैबाय सिङाव हाबबाय आरो ओमफ्राय नै जोंहा जबानि प्रिन्सेसआ आयं सना टिना मेथाइ जागासिनो माबायदि मोनदों आयं फैनानै मोजां मोनदोंना खोलो खोलो बार बारदोंना सना दा नै जोङो बेवहाय दंफैयो नै लोगोफोर खेला गेलेग्रायाव दंफैयो नै जों दाखालि बेयावनो जादोंमोन फुटबला आरोना जोंबो नायनो फैदोंमोन बिराद मोजां बार नांखायो खोलो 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 खोलोनो आयै जुदिअ फैबाथाय थांनो बायो आरोना ओमफ्राय बिसोरो बिमा फिसाय नै फन रायलायगासिनो बिमा फिसाया बेबायदि बारा जों बारखायो बुखारहां बुखारहां सयथिबो बिराद मोजां खोलो खोलो बार बारोहाय आयौ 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 बरिं लाइफ मोनोब्ला बेयाव फैनानै गोजोन खालामफैनो हागोन आरोना लोगोफोर दिनै आं खोन्थाबाय दसे